खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि भारत उदांस्रिनि सिगांनो गायसनजानाय गोजाम भुगदल गामिनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिनाया जोबनानै थांबाय। बडलेण्डनि सिङाव थानाय जारिमिनारि मोनसे गामि भुगदल गामिया 100 नखरनिबो बांसिन नखर थानाय आरो भारत उदांस्रिनि सिगांनो गायसनजानाय 100 बोसोरनिबो बारलांनाय गोजाम भुगदल गामिनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिनाया जोबनानै थांबाय। गोदोनिफ्राय बोलि बाथौनि खान्थिजों सोलिबोबाय थानाय भुगदल गामिया गोजाम गामिब्लाबो नाथाय फोसाबनाय बाथौ धोरोमनि खान्थिजों सिबिनाया दिनै 25 बोसोर आगान होबाय। बिनिनो 25 बोसोरनि गोजोननायजों भुगदल गामिया रुफाथि मायथाइ फोरबो फालिदों। नंगौ समायना रमायना मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों 18 आरो 19 डिसेम्बर अक्ट'खालि सानैनि हाबाफारिजों अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 26थि बोसोरारि जथुमा लोगोसे भुगदल गामिनि बाथौ थानसालिनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय हाबाफारिखौ भुगदल गामिनि बाथौ थानसालि लांगोनायाव खुंफुंलाङो। मख'जाथावनि हाबाफारिनि गेजेरजों जारिमिनखौ फोथांना लाखिनो भुगदल थुरिबारि रुफाथि रेगा मुंनि गांसे बिसम्बि जारिमिनारि बिजाब सुजुना दिहुनो। बिजाबखौ बेखेवना होयो बिटिसिनि बारग' EM डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' नेहाथारि सतीश चन्द्र रामसियारि आरो बुंथिगिरि महरै दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' फोसावदिं नेहाथारि बब्रुबाहन स्वर्गियारि बिथाङा। खुलुमबाय दहाय आफा बोराइ बाथौ दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उरां बियाब बाथौ गौथुमनि 26 बोसोरारि जथुमा आरो बेजों लोगोसे भुगदल गामिनि रुफाथि मायथाइ फोरबोनि बे लोगोसे बे खुंनाय जादों आरो फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला दिनै भुगदल गामिया 25 बोसोर जाबाय गायसननाय समनिफ्राय 2004 मायथाइनि 27 एप्रिलाव गायसनदोंमोन आरो दिनै 25 बोसोर जालांबाय। दा गमामायै नुनो मोन्दों जे भुगदल गामिया गोदो बे गामिया जोबोद गोजाम 175 आरो बेनिख्रुइ बांसिन 200 इयार्स बे गामिया गोजाम गामि। खिन्थु बाथौखौ गायसननाय बिथांमोना बे 2000नि 27 4 एप्रिलाव खालामदोंमोन। दा बेनिफ्राय नुनो मोनबाय बे 25 बोसोराव बे भुगदल गामिया गासै बिथिङाव बिथांमोना जौगाखांनाय नुदों आरो बिखेखकै बर'नि गुदि सैथो बाथौ धोरोमनि सायाव बिथांमोना फोथायनानै गावनि न'खर गावनि न'खर आरो समाजनि फारसे जि जौगानाय बे जौगानायाव बिथांमोननि जे साननाय हनाय गोसो आरो सानखांथि आरो मावफुंनाय बे गासिबो बिथांमोना जौगा मासियाव लाबोनो हादों गामिखौ मोजाङाव। मानो होनब्ला जे बाथौ धोरोमनि मोनसे बोसोन दङ, बे बोसोना जाबाय जे फोथायनाय आरो खामानि मावनायनि गेजेरजों आफा इसोर बोराइ बाथौनिफ्राय अननाय आरो बोर सारस्रिनायखौ मोननो हायो। थिग लेखा बेबायदिनो बिथांमोना बे भुगदल गामिनि जेसेबां न'खर दङ 113 न'खरा दिनै बेयाव ओरैबायदि 75%आनो बिथांमोना ओरैबायदि आबाद मावो जि आबादनि थाखाय बिथांमोना गावनि न'खरखौ ग्रोम ग्रोम थिग खालामनो हादों आरो सोलोंथाइनि फारसे बेयाव जथेस्थ' फरायसाफ्रा डिग्रि बहुद लानो हादों मास्टार डिग्रिनिफ्राय माबानिफ्राय आरो सार्भिसमेन गोबां दङ आरो लोगोसे बिजनेसमेनबो दङ बेवहाय फालांगियारिबो बहुद दङ। दा नुनो मोन्दों जे भुगदल गामिनि जिथुनाखि थासारि बे थासारिया गोदोनिख्रुइ बे आथिखाल मुगाजों जा ट्रेकजों खारनांगौ बे ट्रेकजों बिथांमोना खारनो हानायखायनो आरो गुबैयैनो बे धोरोमनि सायाव फोथायनानै बिथांमोना आसार खान्थिखौ बोजबनानै बिनि गेजेरजों इसोरखौ फोथायनानै गावनि जिउखौ खुंथायनि बेलायाव बिथांमोना जोबोद दावखोनो हादों। आं बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों नुनानै। आरो मानसिफोरनि साननाय हनाय आरो मावनाय दांनायफ्रा गुबुननिख्रुइ साबसिन हामसिन जादों आरो लोगोसे बेयाव थानाय बिसोरनि सावस्रिफ्रा हेल्थनि खेथ्रआव गामिनि जिथुनाखि फरायसा हक गामियारि जेसेबां दङ मेक्सिमाम 90 इयार्ससिम 90 बोसोरनि बैसोनि मानसिया दाबो दङ आरो 100 जाहां दं आरो बाखिनि 60 मेक्सिमाम दङ 60 एजनि आरो बाखिफोरा थिगानो दङ। बेनिखायनो बे खेथ्रआव
बे धोरोमनि गेजेरजों बिथांमोना सावस्रिखौबो थिग लाखिनो हादों मेन्टेलिटि फारसे साननाय हनायनि फारसे खामानि मावनायनि फारसे दिनै जोङो जारिमिनारि सान बुंनांगोन भक्तल गामिया दिनै रुपाथि माइथाइ फोरबो जों दिनै फालिदों आरो दिनै बाथौ थानसालिनि जों मुं होनानै दिनै नैबे रुपाथि जि सान फालिनाय नैबे हाबाफारिया मैयानिफ्राय जोंहा जागायदों आरो बे नङा जे दिनै रुपाथि माइथाइ जों फोरबो फालिदों दा बे नङा जे नैबे गामिया जे 25 बोसोरल' जादों बे नङा नैबे भगदल जि थोरिबारि गामि नैबे गामिया खोब मोनसे गोजाम गामि भारतआ उदांस्रि जायै समनिनो मोनसे गामि आरो दिनै जोंनि जे समाज बेबस्था नैबेयो 1957 मायथाइनिफ्रायनो नैबे गामिया समाज बेबस्थायाव फैदों जे जों जारिमिनाव मोननाय बायदिब्ला आरो दिनैहाय जों जारिमिनखौ जों नोजोर बोयोब्ला जोंहा सिगां खेराइखान्थि दंमोन आरो बेखौ जों नोजोर बोनानै जों मोनदाङो जे नैबे गामिया 100निबो गोजौ मोनसे पुराना गामि आरो दिनै जों सिगांहाय जि मोनसे बोलि खान्थि जे बोलि खान्थिजों सिबिनाय जों बाथौ जों बेखौ सिबिदोंमोन आरो दिनैहाय जोङो नैबे बोलि खान्थिखौ नागारनानै जे फोसाबनाय मोनसे खान्थिजों जे बाथौ सिबिनाय नैबेखौ जोङो बाथौ थानसालि गायसनना सिबिनाय दिनै 25 बोसोर जोंहा आगान होफैदों आरो नैबेहायनो जोङो 25 बोसोर जे फालिनाय रुपाथि माइथाइ फोरबो आरो बेनि गेजेरजोंनो जोङो दिनै गामिनि मोनसे जालांनाय जि जारिमिन जे गोसोखांथि हिसाबै जोङो गांसे भगदल थोरिबारि रुपाथि रेगा मुंनि गांसे बिसम्बिबो सुजुनाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जों गामिनि सिगांनि जि दैदेनगिरिफोर आगुनि जि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ मान बावनाय आरो लोगोसे जों खोनानो मोनो जारिमिना फोरमायनाय बायदिब्ला सिगांहाय जे बोलि खान्थिजों जे बाथौ सिबिनायखौ जों गामिया सिबिबाय थादोंमोन आरो बेनिनो उनावहाय जे फोसाबनाय खान्थिजों बाथौ सिबिनाय आरो नैबे फोसाबनाय खान्थिजों जे बाथौ सिबिनायखौ सिगांग्रो नैबे गामियावहाय गामिनिनो मानगोनां जुगेश चन्द्र बसुमतारी बिथाङा 1996 मायथाइयावनो जे 27 जानुवारियावहाय गायसनजेनदोंमोन आरो बिनि उनावहाय गामियावहाय 2000 मायथाइनि जे एप्रिल दानावहाय गामियाव गायसनजेनदों आरो बेनि गेजेरजोंनो दिनै जोङो जे फोसाबनाय खान्थिजों जि बाथौ सिबिनाय नैबे सोलिगासिनो दङ आरो जोङो बावबोबाय थादों आरो बेनिनो दिनै नैबे रुपाथि माइथाइ फोरबोखौ जोङो जे फोसाबनाय खान्थिजों जोङो फालिनाय जादों नैबे गामिया मोनसे खोब मोनसे मुंदांखा जे थियाटार आफाद दङमोन होननानै सानजौरां नायजाब आफाद दा बेनि गेजेरजोंबो गोबां जायगायावहाय थियाटार बेबायदि गाथिंनाय बेबायदि मोनथिजानाय मोनसे गामि दा बिथांमोननि जि सोद्रोमाफोर बा सिगांनि गेदेमा बिथांमोनखौ जों मान बावदों आरो बेनि गेजेरजों दिनै गेवलां मेलनि हाबाफारि नैबे गेवलां मेलनि हाबाफारियावबो जोंजों हांख्रायनानै लेंहरजानाय गाहाय आलासि बारग' नेहाथारि दुलाराय बाथौ गौथुमनि सतिश चन्द्र रामसियारि आरो बेजोंनो लोगोसे जर'खा गाहाय आलासि हिसाबै बाहागो लादों दुलाराय बाथौ गौथुमनि बारग' फोसावदिं नेहाथारि मानव गेदेर बब्रु बाहान स्वर्गीयारि बिथांमोना बाहागो लादों आरो ओनसोलनि गोबां धोरोमनि दैदेनगिरि माहारियारि आफादनि दैदेनगिरि आरो गोबां ओनसोलनि रायजो राजाफोर बेहाय बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ खोब मोजाङै बारहोदों बेनि थाखाय बानजाय आफादनि जानानै साफ्रोमनिसिमबो